for great साख्रिनि भेकेन्सियाव एप्लाइ खालामदोंमोन आंबो अनलाइनाव आनजादखौ लिरो आं गोसो होना हाबाब रिजाल्टआ ओंखारबाय फोदाखांग्रांबाय फेलसो जागारबावबाय आंलाय देग्लायबो लांख्रांबावबाय किल' गामला 50 थाखा बिदि होननायखौनो मावथारदो नों नङाबा नों हा गुन्दै गैला नङाबा नों हा राहा गैला मिनिस्टार बाबुखौ लोगो हमगोन मन्त्रि एमएलए जों सावरायगोन मिनिस्टार बाबुखौ लोगो हमगोन मन्त्रि एमएलए जों सावरायगोन एएमजिएम मोननो दाउला खासि आंबो जाहोथारगोन जेरैखि जाया आं साख्रिखौ लाखाथारगोन सोरखौ नुबायदोंसै मन्त्रि एमएलएखौ लोगो हमनाय मैगं बिनाय बायदि साख्रि बिनाय सोरखौ नुबायदोंसै मन्त्रि एमएलएखौ लोगो हमनाय मैगं बिनाय बायदि साख्रि बिनाय नोंखौसो नुबाय आं दाउला खासि जाहोना साख्रि बिनाय साख्रि मोना मालाय मा जानो आइ आफायानो आरजिखानाय साख्रि गैया मालाय मा जानो आइ आफायानो खामायखानाय जखायबा फुराबा गायग्रा हा दंखायो जखायबा फुराबा फोथार हा दंखायो बेयावनो मावना जागोन बेयावनो मावना जागोन साख्रि मोनाब्लाबो जिंगा गैयालै आंहा साख्रि जायाब्लाबो लस गैया आं बायदियालाय गुन्दैनि आंखाल गैया आं बायदियालाय गुन्दैनि आंखाल गैया स्टेट गभर्नमेन्टनि फर ग्रेड साख्रिनि भेकेन्सियाव एप्लाइ खालामदोंमोन आंबो अनलाइनाव आनजादखौ लिरो आं गोसो होना हाबाब रिजाल्टआ ओंखारबाय फोदाखांग्रांबाय फेलसो जागारबावबाय आंलाय देग्लायबो लांख्रांबावबाय